जोबोद मोनसे रंजानाय मोनसे फिल खालामदों आरो गोसोआव मोनसे जेन खामानि मावनायनि जेन मुलाम्फाखौ मोननाय बायदि मोनसे मोनदों आरो फोरोंगिरि मावनायनि जे एसे जिखिनि मावबोबाय बिनि माबा मोनसे जेन मोनदांनाय बायदि मोनदों आरो आं फैबाय थानाय समाव सारा मा सिमां दंबावो? सिमाङाथ' आंनिया एक्सुवेलि जेसेबां हागौ हानायालागै माने सोलोंथाइनि खामानि मावनाय आरो सुबुंनो जिबाङा एसे गियान दोङो बे गियानखौ हानायमानि रानना होनो नाजानाय आरो लिरलांनाय बेबायदिनो समाज फोसाबनाय सोलोंथायारि सांग्रांथि आरो बेनिफ्राय जोबोदि आरो आं ओरैनो जगबो खालामो जगनि बागैबो एसे खामानिजों मावबाय थायो दा बेबायदिनो हानायमानि समाजनि खामानि मावलांनायनि मोनसे गरन्थ लादों आरो भाबिना लादों आरो जिउआव सार जिहेतु फोरोंगिरिफ्रा माखासे समस्याजों मोगा मोगि जानो गोनां जायो दा बिथांमोननि समस्याखौ नुयोब्ला नोंथाङा गोसोआव बोरै मोनदाङो? बेखौथ' बहुद माने गोबां दुखु मोननानै लायो जिहेथु एक्सुवेलि फोरोंगिरिफ्रानो जाबाय माने मा होनना बुंदों जे मानसि सोरजिग्रा माने थार मानसि बानायग्रा इन्जिनियार होनना बुंदों मेन मेकार इन्जिनियार आरो बिमा बिफायाथ' जोनोम होयो आसोल जिउखौ माने होयो जेन फोरोंगिरिफोरासो होनना बुंदों आरो गियान रोंगौथि बिनि गेजेरजों दा गतिके जाय फोरोंगुरुफोरा गावनि रोंगौथिजों गावनि गियानजों मानसिफोरखौ थार मानसि हिसाबै दानो थाखाय नाजाबोदों आरो नाजायो बिथांमोननि जुदि हाल सालफोरा एबा जेंनाफोरा सुस्राङाबा थारैनो जोबोद माने दुखु गोनां बाथ्रा आरो आंनि बादिब्ला जे बे फोरोंगुरु जायफ्रानोखि मानसि बानायग्रा बिसोर इन्जिनियार बिथांमोननि दुखु दाहाखौ सुस्रांनो थाखाय सरकारानो जा बा समाजारि बायदिसिना आफादफोरानो जा नाजानाया बिराद मोजां आरो सार नोंथांनि स्कुलनि सोमोन्दै मिथिनो लुबैगोन। आंनि स्कुलाथ' माबा केबि देउलकुसि जौसिन फरायसालि। बेसे गोबाव जाखो सारा बेयाव साख्रि मावनाया? आं बेयाव 25 जाबाय 25 सार बे समाव मोनसे इम्पर्टेन्ट कुइसन दङ जे फरायसाफोरा स्पेसियेलि लकडाउनाव जोबोद माने गेप जानानै थाबाय दा फरायनायनिफ्राय गोजानाव माने थादों मबाइलाव जोबोद माने बेस्थ' गेम गेलेनायाव दा बे समाव स्पेसियेलि सासे बेस्ट टिचार हिसाबै नेसनेल लेभेलाव फरायसाफोरखौ मा मोनसे साजेसन होगोन सार? दा बेवहायथ' एक्सुवेलि फरायसाफोरखौ आङोथ' मोनसे बिराद मोनसे सिन्थायाव फैदों आरो दुखु मोनसे मोनबाय थायो जे थाखोसे फरायसाफोराथ' मोजांसो मोनदों थाखोसेफोरा माने किसुमाना जिहेतु फरायनांगोना गियान हाबिफोरा आरो ओरै नुदों आं दा नोगि थाबाय थायोबा जेन थाखोसेया धंस'आनो जालांगोन मबाइलाव बेस्थ' थाबाय स्कुलफोर थाबाथाय फरायसालि थाबाथाय एसे थांलाय फैलाय खामानिबाबो बेस्थ' थायोमोन आरो बिसेसबा बे गामियारि ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरा गोबाङानो फरायनांगौ बे खोथाखौ माने मोनदांथिया आरो सांग्रां नङा लेखा फरानि फारसे आरो बिथिं बिमा बिफाफोराबो गोबाङानो लेखा गैयि आरो खायसेया माने आबुङै लेखा लानाय नङा बेखायनो सोलोंथाइनि सोदोबथि आरो गोनांथिखौ मोजाङै बुजि मोना जायनि जाहोनाव माने थाखोसे माने बा गोबां बाहागोनि फरायसाफोरा सिलिंखार जालांगोन ओरैबायदि सानदों आरो ओंखायनो बेबायदि माबायाव आबहावाया आं फरायसाफोरखौ अरायबो बुंबोदों आरो बुङो जे थासारिया गाज्रि जानायखाय आं गाज्रि जानोसै बे नङा आरो जे क्लास थाबासो फरायसालि थाबासो आं फरायगोन बे नङा फरायसानि मावनांगौ हाबायानो जाबाय जेब्लासिम गावखौ राफोद महरै होनो हाया राफोद महरै दानो हाया गियान रोंगौथि लेखानि बेलायाव अब्लासिमहालागै क्लास जायो जाया बेनि खोथा गैया फरायबाय थानांगौ आरो फरायबाय थानांगौ। सारनि जाफुंसारनायाव गोबां रोजा रोजा गोजोननाय दं मानो होनबा बिथाङा जानाखि माने जेसेबांखि माने जिउआव खामानि मावबोदों बिनि थार फिथाइखौ मोननो हानायाव माने जथेस्थ' गोजोननाय आरो सारा माने गथ'फोरखौ जेनेबा फोरोंनायाव बा एडभाइस होनानै फोरोंनो मोनोबा माने बाखि माने सब माने बावगारलाङो आरो बिदि आरो जेनेबा एडभाइस होनायाव एडभाइस होनाय बा सोरखौबा जुदि थुलुंगा होनो हायोबा लाइनाव लाबोनो हायोबा सोरबा फरायसाफोरखौ ग्रेट साक्सेस आरो सारनि थाखाय
बेखौ नुनो मोनो। सारनिफ्राय आरो मा आसा खालामो फैबाय थानाय समाव? सारनिफ्राय बेखौनो जेनेबा जाखिनि माने बिथांनि जानाखि रोंगौथिनि हेफाजाबजों जेनेबा जिउआव जाबायदि खामानिखौ दासिम मावबोनानै जेनेबा बान्थाबो मोननो हादों बा गावनि सिनायथिखौ होनो हाबोदों थिग बिदिनो इयुनावबो आरो जाहाथे बेनिख्रुइ साबसिन हामसिनै आवगायलांनो माने हाथोंखौ आसा खालामो आरो।